Lokasabha बिसायख'थिखौ लानानै जानजि खाफ्रादों गुबुन-गुबुन राजखान्थि दोलोफ्रा। क'क्राझार लकसभा बियाबनि एनडिएनि आरो इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ देरहासार होनो थाखाय आवगायबोदों बाक्सा जिल्लानि गोबां रायजो राजाफ्रा। एमसिएलए जय मुसाहारिनि दैदेननायाव दिनै बुवापारानि आसाम टुरिजिमाव इउपिपिएलनि दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि खुंनाय जायो। बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि बारग' मासिगिरि बाबुराम बर'जों लोगोसे गासै सा 150 बिपिएफनि मावथि सोद्रोमाफोरा जयनिं जादों होननानै फोरमायदों एमसिएलए जय मुसाहारिया। बे जयनिं हाबाफारियाव फैलाजे बरगयारी लोगोसे बिसिडिसिनि मासिगिरि आरो इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। हाग्रामा महिलारिनि अबस्थाया बारा मोजां नङा होननानै आं फोथायो। खारन आंबो बिथांनिनो सासे रौनियामोन। लाइमोन बिपिएफनि आफादगिरि हिसाबै आङो खामानि मावनो मोन्दोंमोन। आङो बिथांनि खोथाखौ ए टु जेड सिम मिथिखागौ आरोखि, बारा बुंलायला, गुरुनि बदनाम खालामनाय रखम जायो। थांनाय दिनफोराव सरकार मन्थ्रि थानाय सत्तेव मोननै इलेक्सनखौ देरहानो हायाखिसै होनबालाय दिनै एलायन्सबो गैया, सरकारबो गैया, मन्थ्रि गैया, बबे हिसाब खिथाबजोंलाय देरहानांगौ जाखो? बेथ' नंखाय खोथा आरोखि। कमप्लिट बिपिएफनिनो होनना बुंदों, कमप्लिट बिपिएफनि। खारन बे ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै रोखाखासै। आरो रोखा माने दा जिहेतु इउपिपिएल दोलोनिनो बिटिसिआव सरकार, दा जाय माबाफोर जुदि आसनि जुदि लुबैयोबा बा माबाफोर जुदि आसनि थायोबा रुलिं पार्टिनि सरकारासो माबा आसनिफोरखौ रुपायन खालामखागोन नालाय। दा दिनै रायजो राजाफोरा जाम्बा जाम्बि नंला, आगोलनि तुलनायाव जथेस्थ' गोरों गोरा जाबाय। बिथांमोना राजनिति खोथाफोरखौ बुजिनो हानाय जाबाय। दा थारैनो जुदि सरकारनि आसनिखौ जुदि आसा खालामोबा सोरखार हान्जायावनो थानानै बिथांमोना आसनिखौ लानो हागोन बा लानो हायो होननानै फोथायो आरोखि। आरो बे इलेक्सना जिहेतु बिटिसि सरकार दानायनि इलेक्सन नङा, बे इलेक्सना जाहैबाय माने दिल्ली गभर्नमेन्ट पार्लियामेन्टारि दिल्ली गभर्नमेन्ट दानायनिसो इलेक्सन जिहेतु। खिन्थु रायजो राजाफोरा सानदों माने बे इलेक्सनाव जों सहयोग खालामनानै देरहासार होनायनि उनावनो जोङो मथा मथि गावबा गावनि गांनाय उखैनायखौ सुफुंना लानो हागोन होननानै बेखौ फोथायदों आरोखि। आरो बे सैथोखा। हाग्रामानि अफिसाथ' दा बिथां मानगोना हाग्रामा महिलारिनि अबस्थाया बारा मोजां नङा होननानै आं फोथायो। खारन आंबो बिथांनिनो सासे रौनियामोन। लाइमोन बिपिएफनि आफादगिरि हिसाबै आङो खामानि मावनो मोन्दोंमोन। आङो बिथांनि खोथाखौ ए टु जेड सिम मिथिखागौ आरोखि, बारा बुंलायला, गुरुनि बदनाम खालामनाय रखम जायो। थांनाय दिनफोराव सरकार मन्थ्रि थानाय सत्तेव मोननै इलेक्सनखौ देरहानो हायाखिसै होनबालाय दिनै एलायन्सबो गैया, सरकारबो गैया, मन्थ्रि गैया, बबे हिसाब खिथाबजोंलाय देरहानांगौ जाखो? बेथ' नंखाय खोथा आरोखि। बाखिरामा आंनि खेथ्रआव बारा सुट खालामाखै नामा। बाखियाथ' बिथांना बेसेबां कौटि बाखि दं बिथाङासो मिथिगोन। जाय हक, बिथाङा बिदि एसे इटिकिं खालामनायनि सभाबा दंखायो। आं बेखौ बारा गाज्रि मोनाखै। बिथाङा मा बुंबाय थाथों, खिन्थु बास्तबआव रायजो राजा बिथांनि सरित्रखौ बुजिनो बाखि गैलासै आरोखि। अबयसे फैनो लागा दं 8 थारिखआव, नोंथांमोना रोखा जागोन। बे 8 थारिखनि उनाव रायजो राजा फुरा अनुभव खालामनो हागोन। बे 8 थारिखआव जाय दैदेनगिरिया जइन जागोन, बे आं दिनै नामखौ मख'नो लुबैयाखै। बिनि उनाव रायजो राजा एकदम क्लियार जागोन आरोखि, जा बिपिएफनि हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दलनि अबस्थाया मा जानो थांगासिनो दङ। गोजोन्थों। दिनै बेयाव 150नि एसे बारा दङ, खिन्थु आरो 5000सो जयनिं खालामनो लागा दंबायो आरोखि। दे गोजोन्थों दे।